मा एसे गरमलै बोथोरालाय गोरान। औलै राखेब, मा एसे गरमथाय बोथोरा। हायाव थागोन ना अख्राङाव थागोनसो जालायलांबायलां। बोरै फरायनोलै बे एसेबां गरमावलाय। बे फाग्ला मास्टराबो क्लासखौ बिराद गोबाव लाथारो गरमफ्राव। माबा मोनसे खायदा खालामनानै ब्लडआबा जानाय नंलालै बेबायदि गरमाव। गोरान आरो मेब्ला नोंसोर मा रायज्लायबाय थादों? खन्थाइसो आवरायबाय थादोंमोनलै सार। खन्थाइ आवरायदोंना रायज्लायदों? बुं गोरान। सार, बियो खन्थाइ आवरायाखै, आंजोंसो माबा रायज्लायबाय थादों बियो। थोद सेस खालामोनलै बियो आंखौ। नंमारगौ, लोगोखौ फोथायजामारा, गावहा बारग'गोनथ'। गसं सानैबो। नाय, नोंसोरखौ बिमा बिफाया प्राइभेट स्कुलाव मोजां जाथों होननानै बेवहाय मुं थिसननानै होदों। आरो नोंसोर बेवहाय लेखा फरायनायनि सोलाय फाल्थुसो खालामनो फैदों। मोजां फरायनोब्ला दा बायदि समावनो मोजाङै फरायनानै लाखा, आरो जुदि फरायनो गोसो गैयाब्ला दानिफ्रायनो आउट जाखा। मानो होननानै बुङोब्ला बिमा बिफाया नोंसोरखौ जोबोद खस्थ'यै फोरोंदों आरो बे प्राइभेट स्कुलाव मुं थिसननानै होदों। एसेबां खस्थ' खालामसेयावबो जुदि बिमा बिफानो जेबो गोजोन होनो हायाब्ला, बिमा बिफाखौ दुखु होबाय थायोब्ला नोंसोरा फरायनानै माथो लाब आरो बिमा बिफाखौ खस्थ' होनानै माथो लाब। बेखायनो आं बुंदों, नों आरो बयबो स्टुडेन्टफोरानो मोजां जानांगोन। माथो बुखिलाबाय थाखोब्रा बे मास्टारालाय, गावहा खुस होनानै मोननायथ'। गावबा गोदो उन्दैहाव माबायदिमोन गावखौथ' रावबो बुंलासै खोमा। दानिया बुं, नोंसोर सानैबो फरायनानै मा जानो सानदों?